खुलुमबाय आंनि चेनेलाव गासिखौबो बरायबाय बे समाव आं नोंथांमोननो मोनसे गोनां बाथ्रा फोरमायनो नागिरदों जानो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि थान्दै जख'न्थाइ बे थान्दै जख'न्थाइ सानखौ फालिनो थाखाय गोबां लाहार फाहार खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों बे समावनो जोङो बे थान्दै जख'न्थाइनि सोरगिदिं थासारिया समायनानिफ्राय समायना जाबोगासिनो बिनिनो जिहेतु गोनांसिन बा आखाइजों एरनाय समायनासिन थासारि बानायनाय मोनसे जायगा बेसेबांबा गिदिर दंफां जाय दंफाङा एकदम हयथ' जोङो दिनै बेफोरबायदि गिदिर दंफां जोंनि ओनसोलफोराव बा गोबां जायगायावनो जों नुनो मोनाखै दा बेनि आयुखौ आं सोंखांबाय दिनैसिम खोन्थानोनो रोङा माने गोबां बोराय बैसोगोरा सुबुंफ्राबो सोङोब्ला बुङो जे बे दंफाङा जों उन्दैयावनो बिदिनोमोन आरो दाबो बिदिनोमोन थारैनो बे दंफांनि माबा मोनसे रहस्य थागोन दंफाङाबो जिउ गोनां बुस्थु थेवब्लाबो एसेबां गिदिर एसेबां गोलाव बोसोर थांना थानाया बिनि मा जाहोन दं बा बेहा मा मोनसे गुन दं बेखौ उन फैबाय थानाय समावसो बेखौ मिथिनो हागोन दा बिनि सायाव आं भिडिअखौ लाबोआखै खालि बे समायना गिदिर दंफां गोलाव आयु थानाय दंफांनि साखाथि फाखाथि बिनि फेंखाफ्राव गोबां मोनसे समायना थासारि बानायदों आगर एरनानै दा बिनिनो जाय आगरखौ समायना खालामदों बा एरदों बे एरगिरि बिथांजों आं बे समाव रायज्लायनो नाजागोन खुलुमबाय आंनि चेनेलाव बरायबाय गिबियावनो मुंखौ फोरमायनो थाखाय खावलायबाय आंनि मुङा थरायना पारिजा बसुमतारी जायगा गलाघाट जिल्ला गलाघाट एरिया सिसुपानि गामि आंना पानबारि गामिया पानबारि ना इयाव 52थि थान्दै जख'न्थाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि जानो गोनां नैबेयाव एरनायनि सायाव आं डाइरेक्ट सोंनोसै ओरैनो मा एरदों बेयाव मोनबेसे रोखोमनि माने जों फारसेथिंजाय माने बर' हारिमुनि माने सावगारि आखिनो माने बेसेबां हाय नाजादों आरो उन साइडआव जिब जुनारनि ओमफ्राय जों दा बेयाव माने आरनाय गांसे गांनै गांथाम गांब्रै जाबाय आरनाया गांथाम आरो ना गांब्रैयानो जाबाय गांसे गांनै गांथाम गांब्रै ओरै गांब्रै ओमफ्राय बे गामसा ओमफ्राय नैबे खाम गंनै जाबाय ओमफ्य सेरजा सिफुं जथा ओमफ्राय जेखाइ खबाइ आरो बै सिख्ला सासे मोसानाय आरो हारिमुनि गाननानै ओरैनो बेखौ एरनायाव बेसेबां सम नांनाय जोंथ' जानुवारि 7 तारिखनिफ्रायनो नांगासिनो दैलि ओरैनो बेबायदि गुबुन गुबुन जायगायाव आरो बहा सोलोंनायमोन बे दा एरनाय बेखौ नुनायजों लोगोसे सोलोंथाइ लानाया आं सोलोंनायाथ' माबा गमारियाव सोलोंदोंमन माने आर्ट स्कुल सर्बभारतिनि सिङाव ना ओरैनो बेसे बोसोरखौ सोलोंनाया आं 10 बोसोर सोलोंदोंमोन ओमफ्राय द्रप थाबाय आरो स्कुल सिस्टेमसो नालाय बेबो क्लास सिस्टेम आरो माने मा होनगोन बेखौ थाखो सिस्टेम थांदों थाखो सिस्टेम ओरैनो बेसेसिम माने डिग्री थायोना इनाबो आं जायगा एमए सिम खालामदों आरो एमए सिम खालामबाय आरो बिनिफ्राय खालामनो हायो ना आं लकेलखाय माने इयाव आरो सुबिदा गैया नालाय जेसेबांखि सोलोंनो सुबिदा मोननांगौमोन आंबो बेखौ मोनाखै थेवबो आं नाजादों आरो एबार गिबि खेब माने दंफाङाव आखिनाया गिबि ना गिबि ओरैनो दा नैबे भिडिअनि गेजेरजों जोङो फोरमायनो साननाया बेनो गोबां रोंगौथि गोनां सुबुंफोर गामि ओनसोलफ्राव थाखुमायोना दिनै नोंथांखौबो हयथ' रावबो मिथियामोन हयथ' जोंबो मिथियामोन गोबांनिफ्राय लोगो मोनबाय थादों नैखौ एरनायाव आं एरबाय थानायाव गोबां मानसिनि स्टेटास फेसबुकाव नुबाय थादों नोंथाङानो एरदों होननानै दा बेयाव आखाइजों बानायनाय एकदम लिरनाय ना होमबा नोंनि सोलोंनाय गुन बेखौ नैबे 52थि थान्दै जख'न्थाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि बे हाबाफारियाव दिन्थिनो मोननानै माबायदि मोनदों गोसोखौ आंथ' गावखौनो माने जोबोद माने गोसोआनो माने रंजाखांदों आरोना गावनि माने हानायखिनिखौ बेसेबां हायो नाजानो माने सेस्था खालामदों आरो देखायनो दा नै गाबोन समफोर बेखौ आखिखांनायनि उनाव फैबाय थानाय जे सुबुंफ्रा नोंनि मुंखौ मोननाय नङा खिन्थु बेखौ मोजां आखिदों होननानै सोरबा फट' साफायगोन सोरबा बेनि सायाव सावरायगोन नोंनि मुं थाबा मोजां जागौमोन ना आखिग्रानि सानदों बेखौनो मुं होगोन सानदों दा मा जायो र' जायगाखौबो सुबिदा नायनांगोन ना दंफाङाबो एसेबां मोजां नङा ओमफ्राय आंनि स्टुडेन्ट स्टुडेन्टखौ लाफादोंना सानैजोंनो एरदों ओमफ्राय बे गोजौआव आखिनो थाखाय सासे लोगो फैदोंमोन साननै फैना थांबाय आरो गोजौनिया गोजौ आरो बै साइडआवबो दं बै साइडथिंबो दं खाम दामनाय थिग আছে जोङो गासैखौबो नुबाय गोजोननाय मोनदों ओमफ्राय मा खावलायगोन दा मालाबाफोर जोंनो गोबां बेबायदि आखिनो न'खर साजायनो
वालफ्राव पेन्टिं खालामनो थाखाय मानसि नागिरनानै मोना दा नैबे भिडिअनि गेजेरजों खावलायगोन नामा गोजानाव मालाबा गावबा गाव मोनसे गोरोबलायनाय हमना ला नोंखौ रायलायनाय बा खामानि मावनायखौ मोजां मोनो आं आमुगाव लेंनांगोनलै बेबायदिबा थांगोन ना थाङा थांगोन ना आरो थांनो नाजागोन बेसेबां हायो आरो बे सोलोंथाइ लानायाव आरो माबाफोर नोङो हास्थायदों नामा जिहेथु आरो बिनिफ्राय साबसिन खालामनो थाखाय माने साबसिन खालामनो सानदोंमोन खिन्थु माने आं हाई सेकेन्डारि पास जानानै थांनांगौमोन आरो माने आंना दा बैसोआबो जाला माने बेयाव माने पुरा माने 25 बोसोरसिमल' 25 बोसोर माने इउनिभारसिटियाव थांनोबा आरो 25 बोसोरनिफ्राय माने 25 बोसोरसिम हायो आरो 25 बोसोर बैसो ओं बिनि आन्दाराव माने 25 निफ्राय 20 इथिं जानांगौ आरो माने इथिं 25 नि बा 26 27 28 जालाबा जाला अ बेयाव बे माने बे माबा डिग्रीखौ लानो बेयाव खाबु होला आरो ना बैसोजों लोगोसे बेखौ सोलोंथारनांगोन आरो थांनो सानदोंमोन खिन्थु न'आव माने लोगोबो गैया नालाय न'आव थांनो होआसै आं बेखायनो बहा लाहैनांगौ गुवाहाटि नङाबा क'क्राझार आं जायगायावनो थानानै माने कलकातानि आरो जोंना मेन माबाया फोरोंग्राया नङा इउनिभारसिटि आर्टनि कलकातानि नोंसिना कलकातानि मा होनगोन ब्रान्च इयो आन्दाराव कलकातानि सार्टिफिकेटफोरासो बिनिनो फैयो आरो आंनि स्कुलबो दं दा स्कुलबो दं ओं सारनि आन्दाराव खालामो आं अबेयाव दा सांखाथियाव गंसे ओमफ्राय कासमारियाव ओमफ्राय कमतापुर आरो रतनपुराव सारनि आन्दारावनो गोजा आरो होमबा मोनब्रै मोनब्रै स्कुलखौ नों सालायो गंनैखौ सारनि आन्दाराव ओमफ्राय आरो बे गंनैया आं हारसिं आरो थेवबो सारनि आन्दारावनो आं सार्टिफिकेटफोरखौ होयो आं नोंसिना बेनो माबा जागोन नालाय ना ओमफ्राय ओरैनो बेसेसो स्टुडेन्ट दं स्टुडेन्टआ माने बेलेग मावबा 20 जन मावबा बिदिनो मावबा 30 मावबा 40 सप्तायाव खनबेसे फोरोङो सप्तायाव सानसे ओमफ्राय आरो गंसेयाव साननै बिदिनो माने 1 घन्टा 1.5 घन्टानि गेजेराव मासाव खनब्रैल'सो फोरोंनो हायो खनब्रै ओमफ्राय बोसोराव एग्जाम जायो नामा बोसोराव एग्जाम जायोना फर्म फिलआप खेबसे जायो ओमफ्राय एग्जाम जायो बेसे लानाय जायो ओरैनो फिसखौथ' दा सारासो मिन्थियो आं सारनि आन्दार नालाय थेवबो आङो बेसेबां हायो माने सारनो सब गथायजोबो आरो आं लानानै ओमफ्राय नोंनो दरमा होसिगोन आं दरमा सिस्टेम होयो दे थिगानो दे गोजोननाय थाबाय बेखिनि बाथ्राखौ फोरमायनायनि थाखाय मानो होनबा नैबे एरनाय बे मोनसे आखाइनि गुन बेखौ होननांगोन दा आखाइनि गुन दा बे आखाइनि बिद्दा ना होमबा आखाइनि बिद्दा थारैनो आखाइनि बिद्दाखौ रावबो सेनानै लानो हाया थिग बेबायदिनो आखाइनि बिद्दाजों रोङोब्ला मानसिफोरखौ सोमोनांहोनोबो हायो आरो नों सोमोथाव जिहेथु एरनानै मानसिनि दिन्थिनो हायो ना होमबा थिग गोजोननाय मोन्दों नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै मिथिगोन जे बे सानथामनि हाबाफारियाव जाय बाहागो लाफैगोन बिथांमोना नैबे जायगायाव बेसेबांबा गिदिर दंफां आरो बे दंफांनि सोरगिदिं समायना थासारि खालामनाय बे आखिनायानो नैबे बिथाङामोन पारिजा बसुमतारी बिथांनि एरनाय आखाइजों एरनाय आरो बिथांनि सोलोंसाखौबो लाफानानै बिथाङा बेयाव प्रेक्टिकेल खालामहोबाय आरो ना एरनायफोरखौ गोजोननाय थाबाय बेखिनि समाव बे बाथ्राखौ बुंनानै फोरमायनायनि थाखाय गोजोन्थों बयबो बिथांखौ गलाघाटआव फैबा लोगो हमनो हागोन नैबे खाथियाव फैनानै खनसे फट' खेबनानै नोंथाङाबो गोजोननाय लानो हागोन गोजोन्थों बेखिनि समाय होनायनि थाखाय